सोरजि बाथौ आश्रमाव फोरोंगिरि सानजों लोगोसे थाखो 10 नि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों। सनितपुर जिल्ला सिंनि ढेकियाजुलि बाटासिपुर हालामनि सोरजि बाथौ आश्रमाव सानसेनि हाबाफारि लानानै फोरोंगिरि सानजों लोगोसे थाखो 10 नि गोदान फरायसाफोरखौ बरायो। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरिचन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै गोजोननायजों ओरैबायदि फोरमायो। गिबि गिबियावनो नोंथांनि बे निउस चेनेलसिम सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौनिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों हामग्लायनाय बावबाय। आं बेयावहा सनितपुर जिल्ला जानानै आंखौ बे सोरजि बाथौ आश्रमा जिथु बे दिनै गोथार जिथु फोरोंगिरि सान फालिथाय आरो लोगोसे गोदान गथ'फोरखौ बरायनाय फ्रेशमेन ससियेल बे हाबाफारियावहा आंखौ लिंनानै लाबोनानै बिथांमोना जिसो माने बिथांमोना मान होबाय आं बेखौ आं जोबोद साबायखर बावदों। आरो बे दिनैनि बे हाबाफारियावहा बिथांमोना धलक बाथौ आश्रमा दिनै एसे मोजां मोनसे हाबाफारि लादों गथ'फोरखौ मोनसे उद्दीपना होनायनि बिखेखকৈ बेयावहा जोंनि बे बाथौ आश्रमनि जिथु सोरजि बाथौ आश्रमनि गाहाय फोरोंगिरि बिथां आरो बिथां गासै बिथांनि माने फोरोंगिरि बिथांमोना आरो गासैबो बे मावथि बिथांमोना एसे मोजां हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं नुदों बे हाबाफारियाव गोबां मोनसे गोथौ साननाय दङ। माने बे हाबाफारिजों आं नुदों जोंनि बे बाथौ आश्रमनिफ्राय बा सोरजि बाथौ आश्रमनिफ्राय जोंहा मोजां गथ' ओंखारलांगोन। आरो जों नुदों दाहालागै जोङो बेसेबां बिथांमोननि बे सोरजि बाथौ आश्रमनिफ्राय जोङो मोजां रिजाल्ट लाखिनायखौ नुदों। माने 100% बिथांमोना पास खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो खालामदों। बेनिखायनो दिनै बिथांमोना नैबे 10 बे थाखोखौ बिथांमोना मोननो मोनसे माने खाबुखौ मोननाय जाबाय। आरो भबिष्यतैबो बिथांमोना बिदिनो मोजां खाबु मोनगोन। आरो बिदिनो बे गथ' गथायफोरा बिदि मोनसे बे सोरजिनाय बे गथ' मोजां सोरजिनाय मोजां आखल आखु सोरजिनाय बे बाथौ आश्रमखौ आं सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आङो साबायखर बावदों। बिदिनो मोजां बिथांमोना बिदिनो गथ' गथायखौ फोरोंनानै बिथांमोननि आखल आखु गासै साननाय हनाय मावनाय दांनाय गासैखौ मोजां मोनसे आखुथाय होनानै आवगायना लांगोन। आरो जोंनि समाजखौ जोंनि बर' समाजखौ बिदिनो मोजां मोनसे मानसिनि गेजेरावहा बा गुबुन हारिनि गेजेरावहा मोनसे लेखायाव लानो गोनां मोनसे जायगा मोननाय बायदि स्थान मोननाय बायदि मोनसे लामा मोनहैगोन बिथांमोना आं बेखौ आसा खालामदों। आरो बिदिनो जोङो देग्लाय जेनेखि मोजाङै बिथांमोना फोरोंगिरि सानखौ मोजाङै खुंबाय। बिदिनो फैगौ फोरोंगिरि सानखौ बिदिनो बिथांमोना बिदिनो बेनिख्रुइ मोजां हाबाफारि लागोन होननानै आसा लाखिदों। आरो आं सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो आंबो आसा फारिदों बिथांमोननि बे साननाय हनाय गासै जाफुंथों होननानै आं। गुबुन फारसेथिं सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' नेहाथारि अन्जन हाखरारि, दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोनगिरि बोनथुम नार्जारि, लोगोसे फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारनायाव सोरजि बाथौ आश्रमनि गोरायुं तुफान बर' बिथाङा ओरैबायदि फोरमायो। दिनैनि बे जोंनि सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव जे मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों बेयो खालि जोंनि फरायसालियावल' नङा, दिनै सारा भारत हादरावनो बेबायदि माने गोथार फोरोंगिरि सानखौ फालिनाय जायो। दा बे गोथार फोरोंगिरि सानजों जोङो लोब्बा लाखिनानै आरोबाव मोनसे मोजां हाबाफारि होननांगोन। जोंनि सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव सेथि खेबनि थाखाय जोङो देग्लाय माने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि स्टुडेन्टफोरखौ माने बरायनाय हाबाफारि एबा फ्रेशमेन डेखौबो जोङो दिनै गाजा गोमजायै खोब माने मोजां थासारिजों जोङो लाफानो मोननानै गोजोननाय मोन्दों। नोंथांमोना नैबे खोनानो मोन्दों देग्लाय नोंथांमोना 10 थाखोनि फरायसाफोरखौ देग्लाय बेयाव मुं थिसननाय लाबाय। दा बे 10 थाखोआव साबैसेसो फरायसाफोरा मुं थिसनदों? दासिम देग्लाय फार्स्ट हिसाबै जोंनि फरायसालियाव 10 थाखोआव 78 फरायसाफोरा मुं थिसनफैदों। दा बे 78 फरायसाफोरखौनो जोङो खोब माने गोसो गोरबोजों जोंनि फरायसालियाव एकदम मस्ट वेलकाम खालामदों, बरायदों, जों बिथांमोनखौ सिनायथि होदों। दा बे हाबाफारियावनो बिथांमोनखौ जोङो मिस्टार फ्रेसार्स बे सायख'नाय हाबाफारिखौबो जोङो दिनै लाफादों। दा बे हाबाफारिया माने बिराद मोजाङै सोलिगासिनो दङ। दायो दिनैनि नैबे हाबाफारियाव दिथागिरिफोर एबा ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों?
बे हाबाफारियाव बेखौनो बुंनांगोन दा दिनैनि गोथार फोरोंगिरि सान लोगोसे गोदान फरायसाखौ बरायनाय फोरबो बे हाबाफारियाव माखासे दिथागिरि बिमा बिफा गारजेन बिथांमोना फ्राय बाहागो लाफैदों नायफैदों गामाखालि बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लादों थुलुंगा होफैदों गाव गावनि गथ'फोरखौ मोसानाय मेथाइ खननाय रंजानायाव माने बिमा बिफाया नायफानानै खोब गोजोननाय मोनदों आरो थुलुंगानाय मोनदों आरो आं आसा खालामो बिथां बिमा बिफा गारजेन दिथागिरिमोना बेबायदिनो गाव गावनि गथ'खौ सोलोंथाइ लानायाव अरायबो थाफानानै थुलुंगा होलांबाय थागोन आरो फिसाफोरनि थांखिखौ जाफुंसारनायाव बिसोरो जेब्लायबो लोगोसे लाफानानै मदद होलांबाय थागोन आं बेखौनो खावलायहरो